रायजो राजानि सिगाङावथ' मा बुंनो आङो दा जायफोरा धोरोमखौ जायफोरा मोजां मोनदों आरो बेयावहाय नुजाफैनो हादों बिसोरनि थाखाय रोजा रोजा साबायखर लोगोसे आरो आंखौबो बेसिम लेंहरनायनि थाखाय गोजोननाय जासिबाय आरो साबायखरबो जासिबाय आरो नोंथांमोननिसिमबो आंनो बे खाबुखौ होनायनि थाखाय साबायखर जासिबाय आरो जिहेतु जों नुबाय थादों मबाइलाव माने गोबां माने कमेडियानफोरखौ खालामो बे समाव लाइमोनफोरखौ मा खावलायगोन कमेडिनि गेजेरजों आङो बुंनो सानोदि जों जे मालाबानि समावहाय भिडिअ बानायोना भिडिअखौथ' बानायबाय थायोआनो जोङो बिनि गेजेराव जोङो माखासे बुस्थुखौ बानायो जेखौ जों दा मावथों होननानै मावो बानायो आरो भिडिअआवहाय ओमफ्राय बेफोरबायदि बुस्थुखौ नुनानै लाइमोनफोरा उल्टासो बानायना होयो माने बिदिनो जानो थिनखादों भिडिअआवनो जों खालामनांगौ होननानै बानायोसो आरो उल्टासो नाथाय जोंनि माबाया माने जोंनि खालामनो थिननाया जुदि बेबायदि खालामनाङासो आरोना जोंनि भिडिअ बानायनायनि थांखियानो जोंखौ नायनानै जाहाथे बेबायदि दाजाथों बेबायदि खालामनायबा नै बिसोरनो आदामोनानो आब'मोनानो भिडिअआवहाय बेबायदि खालामनानै बेबायदि जाहैदों जोबनायाव खस्थ' मोनहैदों बेफोरबायदि जायो नालाय जोंनि मानसिफ्राबो जाहाथे रियेलावहाय बेबायदि दाजाथों होननानै जों बानायो नाथाय उल्टासो सोलोंनानै बानायो आं बेखौनो लाइमोनफोरनि सिगाङाव खावलायगोन बेबायदि खालामनाङा जों जा माबा भिडिअआवहाय जों सोलोंथाइ होनो थाखायसो खालामदों बेखौ नोंथांमोनखौ बेबायदि जा होननानै जों बानाया जों सुद्रायनाय लाबोनो थाखायसो बानायदों फैनानै दिनै मा आयदाजों नोंथाङा कमेडि खालामगोन बा बाहागो लागोन बेखौथ' दा गाखोहैबासो बुंनो हासिगोन दा पाब्लिकफोरा मा डिमान्ड खालामो ओमफ्राय गाखोग्राफ्रा मा बुंनो थिनो बेनि सायावसो जासिगोन आरो मोनसे कमेडि बुंनो हागोन नामा दा आं मा प्रेजेन्ट टाइमनि मोनसे कमेडि बुंनो हागोन नामा मा बुङो दानि प्रेजेन्ट टाइमनि बुंनो थाङोबालाय बे हाबा जानायखौनो हमना लांनायनि बागै होननांसिगोन आरो जे जोङो सिगाङावहाय जेनेबा जों हाबा जायाखै नालाय बैसोआबोथ' बारा नङा मानसिफ्रा जोंखौ बैसो गिदिर सानसै भिडिअआव नुनोसै आब' आरो रियेलावबो जेनेबा आंखौ बैसो गिदिर मानसि होननानै जेनेबा फंबाय बिनानावफोरा थाब हाबा जानानै बिसोरखौ उन्दैफ्रा हाबा जानोसै नालाय बिसोरनि थाखायनो जोंहा बुरि होनजानांगौ जायो लांजायाखै रावजोंबो होनो ओजों आरो जोंनिफ्राय हाबा जानाङै बैसोआवसो हाबा जाखादों बेखौथ' रावबो मिथिया बिसोरनि थाखायनो जोंहासो बुरिबाय होनजायो ओमफ्राय दा सरकारा दि बेबायदि खालामदों आं बेखौ मोजांसो मोनदों आरो बोरैबाबा एबारहाय जोंहा रावजोंबो आयं होनजानांला सोरजोंबा बेवाइ होनजानांला बेनोसै आरोना आं मोजांसो मोनदों एबार